বিধানসভা নাঙরো বিধানসভা বুথ ফাইমি কে ওয়ানসে সিট বাঙর নং ব্রুনো কে হারো এমএলএ খেনাই নং খেমাইয়া ওয়ানসা বুথ নুরিয়া কে ওয়ানসা ওয়াং মি কে ওয়ানসা নো এমএলএ खे बरांगले लानाय वानसा से एमएलए मुं के बा एमने एसटी सीट छिमु एसटी सीट बा एसटी नो मा बेरे ना है और बुंनो नो प्रार्थी मा खेना हा नि बुदले जों ओहा माहा माइनि बागै इलेक्शन जों रिलाय मैया जों नके हा साइनि इलेक्शन रिलाय मैया चिनि तिपरा मथा महाराजा खेमले फाइसदि जों ताबले पाल बाहागै खना तिसालायसिनाय ट्रेले जों तारया बैबे बुजाखिनाय तो सिनि हारो पाप सेगला सिनाय जों थै थांनाय 20-30 बोसोरले जों फदारया ब्रह्मसं आसाय मोबा जों हानो खा थांनाय सिन सामतिरले जों ताबुक नचिन प्रोग्राम जेंसनाय आरो बिसिंग जरा किसि सानावै अन चिनि बिसिंतै पाले बिसिंतै नाक्रमंसानो हिंगाय नरक नगै तखना ताबुक चिनि नगराय अखरांगै फाइजाक सार कमल कलय देबरमा आय कलय ताकनि बोदले खिसा जुदा नेहा चिनि साइमं चिनि आबो चिनि महाराजा थां तंनाय बुंफो बायखो फायहा आं मीडिया खे तंनाय नंथ यूट्यूब रो मोबाइल रो आनो नु तंगो सिनिले तंबायना बाक्सा ले आरि दे आं फो बायखो मा फायहा ट्रेले दारो माइसिया जोंले रो त्रिपुरा वा हावो चिनि हावो तंनि खेले जोंले पाल बाहाखे जे सिनाय नुकनाय फानग्रा सेंग्रा रोजों बाचै फायाखे चिनि वा हानलेते जों बासा दरो माइनिया जोंले अंखाय मा फायनोसै बाखुतै बुखुसं नां फसिवो जों चिनि ओ हावो चिनि ओ राज्यो जों तंनि किसेब मो जों जानि किसेब लायमो चिनि हावो सिबे बां थांमो चिनि हावो से चिनि सामुंनो बै लासा फायमो जों खेबा मासेया मानुया ब्लंगो थांसे थाब्लं खुरे जासे गायरं से थु मातंखु ताफो सालकबां मारुम सोनो उन्नयन खेनाय वाग्रिनाय तौरिनाय नौरिनाय खितारिनाय हिये जोंनो अरे के मुथुहा चराय हारनो वायिङो अब मुथु दिखे जोंनो तिप्रा सारंनोले सिनि ब्रो रंनोले कुंबारा रंले मुथु तिमुसै तासि सादि नङरे खेन तंदि हिये ब्लंगो हाफ तंदि ब्लं मखरादि तंदि ब्लं मखराबो थाइबो रक चामति के नों ब्लं हाफ चा तंसदि थाब्लं खुचालाय मसे तिनि आबो सिनि ब्रो रबा हापं हाते पाबाय हले ब्लामां थांबाय हले मानि आरो केउ तंपि जोंले बखा दुखु नांगौ चिनि महाराजा काबो चिनि तिप्रा सारो आरे इं तमो बिंबे बुथार जाखा बिंबे रंफ्रे जाखा बिंबे टां जाखा बिंबे हा सेगला जाखा जों मा थाइ तमो फसे बुइले सेसला जोंले मौ हापो सामैया मांमि के बिंबां थांनि अरो कुंक्लो रबां थांनि चिनर त्रिपुरा समस्याले जत्तनि सेक्टर बेथा समस्याले बेबां थांमोसै वानजै बां थांमोसै वानजै क्रिमि केले चिंलेर काउसिक्रुइ चिनि आबो मुख्यमंत्री बि चिनि ओंखामो पापसे मंत्री चिनि ओंखामो चुंनो बागलाई आरखे चालाय दंमोन खामो चिनि माइ थाइरंले तिनां थाङो आबो बाजेट खेमो केंद्र सरकार बाजेट खे होइमो एकेबारे जोंले ब्रेखे दाबि दावाराव माइसा दंफायसिनि जोंले माचा एमा नुयां दंहा लामा फ बेयाबो बुनि वानजि एलाका रगो जत लामा तुइ रो कारे रो जों रो माइ पाइसे चिनि अरले बिलाय हामले जोंले ता माइ दङो बिलाय चिसेस कां 20 बोसोर सिगां लामा माइ मसे तुइ माइ मसे नग माइ मसे